ओइ बाबु दाबो जाया नामा देलायनाया माबार थांद' रिजाल्ट नायनो होननाया थाब नायनानै थाब फैफिनदो। नै बाबा जाबाय रिजाल्टआथ' पास जाखागोन आंना एग्जामाव गोबां लिरना फैखादों आं नकलजों। दे पास जायोबाथ' मोजांनि खोथा। दे बाबा थांसै होनबा ओंख्रिफ्राल' गोथाव संना दोनखा। पासल' जाना नों गासिबो जाजोबगोन होननाय मानि। बे समलाया दाबो फैयाब्रा नेनो बाथारबायसो आं। एथ' गोबाव हिनजावबादि देलायग्रा। देलै एसे गोबाव जाबाय मोब्ला गाज्रि दा मोनसै। बिखायासो गुलुब गुलुब मोनबायलै आंना सोमब्ला। पास जागोन ना फेल जामारगोन जाखो? आंनाबोलै मोब्ला फेल जाबाथ' खमरा जागोनलै न'आव फिफाजों। गासै 145 फेलसो माथो सोमब्ला नोंना। बुद्धर गासै 230 नै मालाय बुद्धरासो पास जाबाय। मोब्ला गासै 161 सेस आंनाबो फेलसो माथो। मा मोखांजों नुजाहैनो हाबावनांगौ जाखो आं न'आव सेस खासै। मालाय नै मैथास्रिना 252 पास जाबाय। नालेबहाबो 257 बेहाबो पास। नै लावगाया फेलसोलाय थङालि बेहाबो पास। आं आसरित मोनबायलै मास्टारा सिख्लाफोरखौल' बांसिन पास खालामखोना माखोब्रा सोमब्ला गरमसो मोनजोबथारबाय आं। बेनोथ'लै मोब्ला ना एग्जामाव दावदै जाना होफैनायखायसो फेल जाखो ना माखोब्रा सोमब्ला। दावदै जानानै एग्जाम हैनायनि फेल जायाखैलै मोब्ला। होनबा आंलाय माथो जेबो जायालासिनो एग्जाम हैनाया फेलसो जाखो। जाबाय जोबनानै थांबाय बेखौ गोसोखांफिनना लाब गैला। फैगौ बोसोराव मोजां फरायना होफिनसै। दे बिदिनो जाथोंसै सोमब्ला। बाबु नोंना रिजाल्टआ माबोरै जाखो? बे मास्टारनि फिसालाया फेलसो बाबा। आरो नोंनालाय? बे डक्टरनि फिसालायाबो फेलसो जाबाय बाबा। आरे नोंनि रिजाल्टखौसो सोंदां नोंनि रिजाल्टखौ। बे मास्टार डक्टरफोरनि फिसालाफ्रानो फेल जोबबा नोंसालायालाय बोरैथो पास जानांगौ जाखो? नोंसालायाबो फेलसो जाबाय आरो। साला जाम्बा। बाबु नों बे बाराव जेरैखि जाया मानो 90 मार्कस लाना पास खालामथारनांगौ। नङा बाबा जेरैखि जाया 100 मार्कस लाखिथारगोन आं। मा खेला खालामदों नों आंखौ? खेलाखौ सोर खालामदों बाबा? खेलाखौ नोंसो खालामग्रोदों। बाबु नों देग्लाय पास जाबाबो जायाबाबो नोंनो बाइक गंसे बायनानै होसिगोन आङो। बिराद गोजोननाय मोनबाय आं बाबा खोनानानै। पास जाबा KTM मोनगोन कलेजाव थांनो थाखाय। फेल जाबा मपेड मोनगोन गाइखेर बायनानै जानो थाखाय। बाबा दिनै नोंनो मोनसे खोथासो बुंनो सानदोंमोन आङो। बुं मा खोथा बेलाय? बाबा आं गोबाव समनिफ्रायनो फेसबुकआव सिख्लानि मुं लानानै फेसबुक पेज आइडि खुलिना दोनदोंमोन। साला सैमा नोंहा दस्रा जेबो खामानि गैयामोन नामा? आरो बे फेसबुकआव फेक आइडि खुलिनायखौलाय मानो आंनो खिन्थाखो? मानोना बाबा नों जाय हाफांनाम सिख्लाखौ फेसबुकआव मास मोननै सिगांनिफ्रायनो मोजां मोननो नाजागासिनो दङना बे सिख्लाया रावबो नङा आंनो। साला सैमा फिफानि गोसो खावग्रा। नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै गालां।